Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दिनैहाय आङो माने दायो दुगैखांबाय ओमफ्राय फुजा होखांबाय आरोना गणेश फुजा होदों न'आवनो होबाय गोजानाव थांलायला आरोना माने स्कुलावबो गथ' एरि लायनांगौ खामानि थायो नालाय बेखायनो थांनो सोलाबला आरो बेखायनो माने फुजाखौ बेलेगाव हैलायला आरो न'आवनो होबाय जोङो फुजा होखांबाय गणेश फुजाखौ लोगोफोर ओमफ्राय नै प्रसाद जानोसै आरोना प्रसादखौ जाखांनानै साहा लोंसै साहा लोंखांनानै सानसुनि ओंखाम संसै नारेंखल खमला नै लोगोफोर किसमिस थानोसै लोगोफोर नोंसोर नायबाय थादो आं जानायखौ जाखांबाय नै लोगोफोर स्लिमनो एबारना साहा लोंसै साहाखौ फुदुंखानानै दोनबायमोन आरो नै गुसु जालायबायसो ओमफ्राय एसे गुदुं खालामफिननोसै गोसोमसो जासिगोन बेयो लुनानै माबानानै दोनासै ना एबार गोसोम जाबा गैलाहाय थावनाय नंला बेयो गोसोम जाबाथाय दै गांबायहाय प्रसाद जानानै दै लोंग्रोनोसै आङो ओमफ्रायसो साहा दुंबाथाय साहाखौ लोंसै आरोना साहा लोंसै लोगोफोर नै प्रसाद जाखांबाय साहा लोंसैलाय एबार नै मेथायाबो नै इदि आरोना मेथाया नै फुजिया ओमफ्राय नै बेखौ मा होनो बेरे मेथाइ बिबार मेथाइ बिबार जागोन नोंसोरबो इखौ ओइ खुरखुरिखौ जागोन सानदोंमोन आरोना नै साहा लोंसै लोगोफोर नै बावलायबाय माबा माबि रायलायबाय थाथारो आया माबा माबि बुंबाय थाथारो बियो असदा आरो इखै दङ र' देखायनि दे लोगोफोर र' ओइ सिङाव दङ आरोना माबा सायदो बिसोरो नै मिनिबाय थायो नै माबा मिनिबाय थायो हाथाय नाय नामा आंनि हाथाया नै लोगोफोर र' खिथानाय आङो मोनथियाखै नै हाथाया नै आयौ आरो माबाया आङो ओरै खोन्थानो नागिरदोंमोन नालाय खुगाखौ खाथियाव लाफैबाय थाबायना खुगाखौ गेजेराव हाथाया गुदुं दंना बेखौ खिथानो नागिरबाय माबा खुगाखौ हा खालामनानै आखायासो थ्रोब खननै गोजा हाबबाय बिनासो मोनहैगुजोब्बाय लोगोफोर लोंखांबायहाय दोनहैनोसै सोरबा लोंखांगो लाबोदो गाव गावबागाव नै जि लामहैनांगौ नै खैथा जाखो दा टाइमाबो आया लामहैबाय नामा जिखौ हा 10:52 जाबाय टाइमा लाइटखौ खोमोराखैहाय लाइटआ खोमोराबाथाय माबायो खोमोरना दोनाबाथाय फिउस थांनो गिनांगौ आरोना जथा लामहैनो नागिरदों नै आंखौबो ओंखाम उखैबा एसे संजानांसिगोनसो नामाथाय दायोना दायोनि
मोनानि नारजि दङ नै जुथा लामहैग्रोनो आङो र' जुथाखौ लामना फैग्रोनि र' टाइमा जाबायानो इयाव दोनबाबो मैला नांगोन जों जुथा गुफुर नालाय मैला नांगोन दां खानानै दोनसै आं थाराव नै इयाव खानोसै आङो लोगोफोर नै इदि खानानै फोरानबाय आङो जुथाखौ हायाव दोनबाथाय जुथा गुफुर ना मैला नांजानो गिबाय आं गाहायाव दोनबाथाय लोंखांनानै फुङावनि ओंखाम जानो आरो एसे ना मोनानि नारजि दङ इजों ओमफ्राय ओंखामा मोनबाय नै ओमफ्राय नै आङा आलु फ्राय एवदो आरोना एसेनो मोनबाथाय ओमफ्राय जानोसै आरो आंनो नारजिया माने गोखा जायो नालाय ओंखायनो माने नांगौ आरो आंनो आलु भाजा नांथारगौ आंनो भाजा गैयाबा आङो नारजि गोजा जानो हाया गोखा माने खुगाखौ ओंखायनो एवबाय आरो आङो ना लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै जानोसै आरो दायो ना नै नारजिया आं एवनो लाबाय आरो नै नारजि ओमफ्राय नै आलु भाजाया सानसुनि नङा दे लोगोफोर फुंनि ओंखामसो आरोना गोजांबो गैयामोन नालाय ओंखाम गोजां गैयामोन ओंखायनो माने गुदुं संनानै एसे लाबोबाय आङो